खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ सिसि ब्लक लामा लोगोफोर बिराद माने जाम्पिं थेवब्लाबो भिडिअखौ खालामबाय आमबास बाजाराव फैदों हाथायाव थ' मा लांनाय जायो नोंथांमोननो उनाव खोन्थासिगोन नै दायो जोङो बेटारि गारियाव थांगासिनो दङ लामा मोनसिगोनानो मा बुङो हाथाइखौ बाजारखौ जोंनियाथ' बाजारसो बुङो दै बाजार बुंबासो बजारसो होनबावो दा बेखौनो आरो सोरबा सोरबि माबा माबि कमेन्ट हरलायगोन बाजार नङा हाथाइसो बजार नङा बिदि माने जायगा लाना जायगा बुङोना रावफोरखौ थ' जोंनिया बजार होननानै बुङो आरो लोगोफोरथ' जों थांगासिनो दङ लामायाव नै बेटारि गारिजों थांदों ना सिसि ब्लकआव बिराद माने माबाखायो आरो जाम्पिं जायो थ' हाथायाव मोनहैब्ला नोंथांमोननो खोन्थानोसै थ' लामानि भिउफोरखौ एसे दिन्थिलांनि नोंथांमोननो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो नायनानै जुदि मोजां मोनो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनोबो दाबाव लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो थ' नायलांबाय थादो जोंना मोसौ फिसिनो हाया दे बिराद माने दुब्लिफोरा फिलाप जानानै थाबाय थायो दाया नै माइ हासावजोबलायबाय दा एवलायबायानो माखै गायजोबगोन फैलाव दुब्लिया माने इसेबो खालि थानाय नङा आरो सब माखै गायगोन नै बे साइडथिंबो आं दिन्थिनि लोगोफोर नै एवजोब्बाय दा ओरैबायदि सोमखोर माखै गायजोबगोन माखासेयाथ' माने गिबि गायनायफोरनिया फिथाइ थाइसिगोनानो थ' दा बेफोरखौ गायगोन आरो नायदो जोंनिया भगतपारायाव माने फोथारफोरखौ खालि दोनथ्रा बेसर माने बिखेखै माखैखौ बेसे प्राधान्य होयो आरो जोंनि ओनसोलाव दायो दा माखै गायजोबगोन बांगालफोराबो गायगोन बर'फोराबो गायगोन हारसाफोराबो गायगोन मथथे बयबो माखैखौनो गायगोन आरो बे जाबाय जोंनि भगतपारानि आबाद मावनाय फोथार लोगोफोर जोंना नै बाजार हाथु मोनफैबाय हाथु जोंनिया एक्सुवेलि भगतपाराया हाथुसो बुङो दै हाथु मोनबाय नै ओरैबायदि आलना फालें जा मोजां फानखायो बे जाबाय जोंनि हाथु हाबहांनाय बाजार नै बे साइडथिंबो जा मोजां आलना फालें मोनखायो देखो सुंदर फर्नीचर है आमबास में लोगोफोर बाजार मोनफैबाय जोङो ओरैबायदि भिर जादों मानसिफ्रा बाजाराव ओइ नोंसाखौ खिथायाखैनो उल्टासो जादों उल्टावसो नुगोन थ' फैबाय जोङो बाजार सिङाव हाबबाय खोन्थानि र' फैलाय बाजाराव हाबबाय जोंनिया मेन माने मा लांगोन लानोसै बेफोरखौनो बायनि नायनोसै मा मोनो बाजार लोगोफोरनो एकदम बाजार गेजेराव मा बायदों नायगिरदो जों दाहाय न'आव खोन्थाहैजोबगोन जों मा बायदो मा बायाखै दै लोगोफोर बिथिं बायजोब्बाय नामा आरो बेलेग माबाफोरा गथ'फोरनि टुपि नायगोन बायद' किल'जा ভিডিঅ' কৰি আছো ৰ দোকানত খ্ৰীষ্টমাছৰ ন দে হেপী খ্ৰীষ্টমাছ बेगबो नायदो मा लानाय जायो पसन्द जायो नै बिजावजालिनो बेग नांगौनो गथ'नि बेग
नै मा बायदो बिराद माने गिदिंबाय थादो जोङो बाजाराव kali dapat siwa sa niki মিঠা আছে বেটি ভাই Hai लोगोफोर एकदम नै जेने तेने बाजार खालामनानै ओंखारबोबायब्रा मेंबाय ओमफ्राय दा नैबे बिखुमजो गोजा लोगो मोनलायबाय थांनि आरो दंबावो खोन्थानि दं होलाय बैथिं सासे बिखुमजो दंबावो आरो सिगाङाव सासे दंबावो ज' थांनिसै ड्राइभार खाथियाव थांबाय थानि लोगोफोर थ' मा लाखो मा लायाखै न'आव खोन्थासिगोन थांगासिनो थानिसै बिराद लोरिदो लामाया गाज्रिथार बेयावबो आयौ बा लोगोफोर न' मोनफैबाय नायदो बाजारा सानैजों हमना लाना फैदो उस्तादजों आंजों बाजारा इलाय नायहाय बिथिं माहाय नाय बय बाजारखौ दिखांना लाबोदो सानैदों बाजारखौ इलाय मोनाखै खिथि मोना नै मनाया आखाइजोंनो नङा दाना लहानि दरजाखौ खुलिनोसै दे खुलि जि गिदिरखा मा लाबोदो लहानि गेट खुलिदो दिनै दाउफोरा आदार मोनजायासै मादि नायदो नायनायाखै फैनायखाय मादि नायफैदो दाउफ्रा जा हाखु दाखु जाबाय लोगोफोर एकदम बाजारखौथ' नै बाजारानो दा एकदम दाउआ आदार मोनजायाखै बिराद बिरख'बाय थादो दावराव खालामबाय थादो आदारसो हैग्रोनोसै सानैजों जा हाखु दाखु फैनानै माइ गारसावना बायदि नै गुन्दै गलायनो मोनासै एकदम बिराद दावराव खालामबाय थादोना दा मा लाबोदो लोगो नोंथांमोननो दिन्थिनि दै नायदो फिसा मोनसे बाजार न'आवबो मा लायदो लोगोफोर आं खिन्थानि दाउ आदार होबा गाननो नै पामसु लाबोदों आं प्लास्टिकनि बिनिफ्राय बिथिं ना गोरान लाबाय ओमफ्राय नै बिथिं मुला रिकुनि बेग बै रिकुनि बेग बियो गोथां प्लास्टिक खोथाना नाय ओमफ्राय बेफोरनो होनाय ना मानाय मिथिला आरो दा जोंनिया थांनायनि उद्देस्यआ बेसो आरो मेन बबे मोनसेया मोनहाय बे ना बे माखासे मैगं बेगरफोरखौ लायदोंमोन लोगोफोर बेनि थाखायनो थांदो थांनायावनो माने बाजार थांदो नालाय माखासे बाजारबो खालामनानै लाबोबाय आलु फिसा आलु जा साफा मोननायखाय लाना फैबाय ओमफ्राय गिदिरबो लाबोबाय बिदि आरो हैलाय सुन्दरि दा आंदो थांनाय थ' लोगोफोर एकदम मोनालायबाय दोननोसै बाय